हाइपोथेटिकल लोगोफोर नोंथांमोन आं दिनै मोनसे हाइपोथेटिकल सिचुएशन हाइपोथेटिकल मोनसे थासारिनि बाथ्रा बुंनो नागिरदों जुदि अनलि बीपीएफ पार्टियानो ल' थानायमोनबा बिटिसिआव मा जायामोन मा जागौमोन मा जेंना जानाय नङामोन एबा मा जेंना जागौमोन जुदि इउपिपिएलआ थानाय नङामोनब्ला बा इउपिपिएल सोरजियामोनब्ला मा जेंना जागौमोन एबा जुदि ओरैबायदि मोनसे हाइपोथेटिकल सिचुएशनला जुदि इउपिपिएल आरो बीपीएफ मोननैबो मार्ज जानानै मोनसे जायोब्ला फिउचाराव मा जागोन जोंनि बर' हारिया मा लाब जागोन सब हाइपोथेटिकल सिचुएशन नोंथांमोना जेबो आदारवाइज दाला बेखौ नोंथांमोना बेखौ जुदि आदारवाइज लायोबा नोंथांमोना बहुत जुक्ति होगोन बांद्राय जुक्ति होनाया जेबो भेलु थानाय नङा बेवहाय बे भिडिअ आं नोंथांमोना बुंदों गिबियावनो हाइपोथेटिकल लेट अस कन्सिडार जास्ट माने मेयर सापोजिशन बेयो जेबो रियेलिटी नङा एबा रियेलिटी गैया जुदि मोनसे समाव जेब्ला बीपीएफ पार्टीनि जोनोम जादोंमोन बा बीपीएफ पार्टी जानायनि सिगां जा नाम होदोंमोन पार्टीया बै समाव जुदि हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफोरखौ जुदि जेसेबां गाज्रि मोनोमोनबाबो सिं नायनो हायामोनबाबो जुदि बोजबनानै जुदि लानायमोनबा जानो हागौ इउपिपिएल नामनि जेबो पार्टी जोनोम जानाय नङामोन खोमा नाथाय दुर्भाग्यजनक जोंनि लिडारफोरा सासेया सासेखौ मोजां मोना अनलि फर गादिनि थाखाय आरो दिनै बै जाथायनि थाखायनो दिनै बेसेबां मा जालांबाय जोंनि हारिनि गेजेराव पार्टी मोनसे जोनोम जाबाय बबेखानि राजखान्थि पार्टीखौ बबेबा हारिनिल' होनना बुंबा एसे गोरोन्थि जायो बुंनायाव नाथाय रियेलिटिया बेनि जि मेन दैदेनगिरिफोर बेथ' जोंनि दावहाजों जोंनि बिग्रायनायजों जोंनि मोनथायनि दावहाजों जोंनि हाथियार लाना बिग्रायनायजों गासैबो लोब्बा दङ एबा डेम'क्रेटिक बिग्रायनायजोंनो बे बुस्थुआ लोब्बा दं दैट मिन्स एबसु बिएलटि एनडिएफबि आरो गुबुन संगठन जायफोरा बर'नि मैखोम खामानि मावो बर' हारिनि हानजामोन आफादमोन बैसोरनि दैदेननायावनो जोनोम जानाय गासैबो बिनिखायनो लोगोफोरा आं बेखौ बर'नि पार्टी होननानै बुंदों नाथाय बबेबा राजखान्थि हानजाया बा बबेबा राजखान्थि पार्टीया बबेबा मोनसे हारिनिल' नङा आदारवाइज जोङो साननाङा बेखौ बे सब हारिनिबो आं जास्ट माने मोनसे कारनाव बुंदों बेनिखायनो हाइपोथेटिकल सिचुएशना मा जुदि इउपिपिएल आरो बीपीएफ बे मोननै पार्टीयाथ' जोनोम जाबाय समनि फाखनाव बिनि सिगां गुबुन पार्टी दंमोन दा इउपिपिएल जाबाय आरो बीपीएफआथ' बहुत बोसोर जाबाय कमसे कम 17 बोसोर 18 बोसोर जाबाय बारा जाबाय बेनिख्रुइ स' बै पार्टीया जोनोम जाबाय थिग दं बै समावबो गावस्रा गावस्रि जानानैनो जोनोम जादों गासैबो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मा खालामदों प्राय हाथाव खालामदों माखासेखौ माने बापनि प्रलोभन होननानै उनाव बेबायदि लादों बै बहुत बोसोर आगोलनि बाथ्रा बियो दिनै आं जास्ट नोंथांमोननो मोनसे कारनाव बुंदों आङो नाथाय दानि समाव नुबाय मोननै पार्टी जाबाय बबेबा हारिनि थाखाय गोख्रोङै दावहा नांग्रा जिउ बावसोमग्रा समखौ बावसोमग्रा गावनि गासैबो बेसेन गोसा समखौ बावसोमग्रा बैबादि आफादफोरनिफ्राय सोरजि जानाय जि राजखान्थि हानजाना बै राजखान्थि हानजाफोरा अरायबो हारिखौ मोननै टुक्रायाव सोखावखायो कारन बेवहाय जातिनि बाथ्रा दोङो जातिनि मोनथायनि थांना थानायनि राइट्सनि थामोनथानि बाथ्रा हाबनानै दं बिसोरजों गासैजोंबो बेवहाय जायफोर सुबुंफोरा दङ आरो बेनिखायनो मा जायो जुदि आदर्शफोरा गोरोबलायाबा बै आदर्शजोंबो मानसिफोरा थांगोन बै आदर्शजोंबो मानसिफोरा थांगोन जायनि जाहोनाव हारियाबो मा जायो डाइरेक्टथ' गावाखै गुबुन हारि हिसाबै नाथाय जोंनि जि आदर्श जोंनि जि थिंकिं जोंनि जि माने मोनसे जोंनियाव मा थायो आत्म होननाय मोनसे बुस्थु थायो ना आत्मसार्थ होननाय मोनसे बुस्थु थायो बै बुस्थुआ मा जालाङो टुक्रा जालाङो बे मोनसे हारिनि थाखाय बयनिख्रुइ खैफोद गोनांसिन दुखु गोनांसिन आरो बयनिख्रुइ लाजिनांसिनबो आरो बयनिख्रुइ खहा गोनांसिनबो कारन बे जोंखौ अरायबो दुर्बल खालामदो आरो बेबादि थासारियानो जोंनि हारिखौ अरायबो गादब जानाय लामायाव लांगासिनो थादों बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ बे मोननै पार्टीया जुदि बोरैबा मा जायोबा आङो पलिटिकेलि इउनाइट जानायनि बाथ्रा होनाखै एलायन्स जानायनि बाथ्रा होनाखै जुदि मार्च जायोबा एलायन्सनि बाथ्रायाथ' जुदा एलायन्स मिन्स बेयो गावफिननोबो हागौ एलायन्स मिन्स मोननै पार्टीया माने मोननैनो दंफिनो जास्ट मोनसे पलिटिकेल सार्थनि थाखाय ज' जाथ'दोंसो जुदि मोननैबो जुदि मार्च जानानै मोनसेल' जायोमोनबा बबेखानि बेबायदि जानाया इम्पसिबल जानाय नङा कारन बेवहाय बापनि बाथ्रा फैगोन
बेवहाय आदर्शनि बाथ्रा फैगोन गोबां बाथ्रा फैगोन बेवहाय स' बेबायदि जायोबा निश्चय जोंनि हारिनि गेजेराव पलिटिकेलि जि गावस्रानाय बेयो गैया जागोन पलिटिकेलि जों मा जाना दङ खावनै जाना दङ बे खावनै जानाया मा जागोन गैया जागोन खावनै नङा बहुत माखासे टुक्राबो जाना खावथाम खावब्रै सोरबा बिजेपियाव थागोन सोरबा एजिपियाव थागोन सोरबा गुबुन गुबुन पार्टियाव थागोन नाथाय बे बाङायल' नाथाय मैखोमै गावदों होनबा जोङो बे मोननै हानजायाव गावनानै दङ बर्तमानाव बेनिखायनो बे बुस्थुआ मोनसे जायोबा जों आरोबाव स्ट्रंथ' जागोनानो गेरेमसाथ' जागोनानो बै माखासे जि पलिटिकेल बेरियार्स दंमोन जेंना दंमोन गाज्रि साननाय हनाय दंमोन बेफोर गैया जागोन आं बेबायदि सानो बेखौथ' बयबो मिथिगौ आं बुङाबाबो जायो नाथाय माखासे सुबुङा बेखौबो बुजिदों जोंनि गेजेराव बेनिखायनो आंनि बे भिडिअ'आ बबेखानि जायफोरा बेफोरखौ ओरैनो बुजिखायो बिथांमोननि थाखाय बे भिडिअ बिथांमोना स्किप खालामबाबो सोलिगोन खारन बेफोरखौ बिथांमोना बुजिखायो नाथाय खायसे मानसि दं जोंनि गेजेराव बे साधारन बाथ्राखौबो बुजिना मोना जे बे मोननैया खौसे जायोबा जोंहा मा लाब जागोन मोनसेल' थानाय समाव जों माबायदि पावारफुलमोन बयबो बुङा बिटिसिआ बहुत पावारफुलमोन हाग्रामा महिलानि सरकारा बहुत पावारफुलसिनमोन बेवहाय करापसननि बाथ्रा आं साइडआव दोनथ'बाय नाथाय बहुत पावारफुलसिनमोन नाथाय दा थानाय सरकारा एसे उइक लोरबां होननानै बुंदों नङा होमबा नाथाय कारना बेनो कारन जों मानसियानो खावनै जाना दंबाथ' बै सरकारा बोरै स्ट्रं जानो दुर्बल जाखागोन ना एसेबाबो नङा होमबा लोगोफोर बेवहाय सोरनिबाथ' हेल्प लाथारनांगोन बिजेपिनि हेल्प लानो गोनां जादों स' दुर्बलथ' जाखागोन जोंनि गेजेराव नोंथांमोना नुगोन बहुत पार्टियावनो दे बहुत पार्टि मोनसेल' पार्टियाव नङा रोनाउट लाबायनाय बहुत लिडार दं नंनायनि नङैनि जायफोर लेंगुवेज बुङो बाथ्रा बुङो बै बाथ्राफोराबो मा सोमजिनाय नङामोन थारैनो बेबायदि बिखौ जाता पाता बुंलानाय होननाय बुस्थुआ सोलिनाय नङामोन जाबायदि डायलग मारियो जोंनि लिडारफोरा अथ'स जोबोर फिसा एरियानि सासे लिडार नङा होमबा बै पलिटिकेल लिडारफोरा जाबायदि रोनावलाबायो बै रोनाउट लानाया गैया जागौमोन आरो बायास सोरनिबा फालै जानानै थारानो जा गोरोन्थियानो जा नंखायानो जा थार खालामनानै मा खालामो बायास जानानै बिनि फारसे जानानै माखासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार दङ माने डिमेरिट्सखौल' दिन्थिबाय थायो जायखौ मोजां मोनो बिनि मेरिट्सखौ दिन्थिबाय थायो बिनि डिमेरिट्सखौ दिन्थिला नाथाय जायखौ नायनो बायो बिनि मेरिट्सखौ दिन्थिला डिमेरिट्सखौल' दिन्थिबाय थायो जायनि जाहोनाव मा जायो जोंनि मानसिफोरा मा जायो गोनो गोथो गोलैनानै मा जायो बेबायदिनो सोरबा गोजावो गफङो बेदिनो बायदेमलाय सिदेमलाय जानानै सिटकिलाङो बिरखारलाङो बैखारलाङो बुखारलांजायो बा बिरफालांजायो स' बेबायदि जायो स' बेबायदि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारनिबो जोनोम जानाय नङामोन थारैनो आं बेबायदि सानो थामहिनबा बायास होननाय सोदोबा जोंनि हारिनिफ्राय गैया जागौमोन थामहिनबा बायास सोरनिबा फालै जाना बुंनाय बे बुस्थुआ गैया जागौमोन माने गावस्रानाय पलिटिक्सआनो गैया जागौमोन आरोबाव पलिटिकेलि जोङो सिगांथ' बहुत फेक्टरमोन जेब्ला हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टियाल' दंमोन बै समाव जोंनि जि बिटिआर ओनसोल बिटिसि ओनसोल बे बिटिसि ओनसोला मोनसे फेक्टरमोन जोबोर पावारफुल मोनसे फेक्टरमोन पलिटिकेल फेक्टरमोन जों आसामनि थाखाय जों दा मा एसेबां बांद्राय फेक्टर नङा बायदि जाहैबाय माने बिजेपिया गावनो गोसो बायदि बे जायगायाव माखासे इलेक्सन देरहानाय केन्डिडेटफोरखौ बेबायदि मोनसे स्ट्रं कन्डिसन फैबाय डेट मिन्स वी आर नट फेक्टर नो मोर जों मा फेक्टर नङा बर्तमानाव दा बांद्राय पावारफुल फेक्टर नङा जुदि बे मोननै पार्टिया जुदि ज' जायोबा जोंनि जि भट ट्राइबेलफोरनि भट बर'फोरनि भट बेयो मा मोनसे जायगायाव मजबुतै गोलैगोन बांद्राय गावस्रानाय नङा 60% भटआथ' थागोन जोंनि केन्डिडेटनियाव बर' हारिनि मानसिनि केन्डिडेटनियाव थागोन अब्ला मा जागोन अब्ला थारैनो जों पलिटिकेल फेक्टर जागोन आसामाव माने आं बुंनो नागिरनाया बिजेपिया बिटिआरआव उइक जागोन उइक जायोबा बेयो थारैनो जोंनि हारिनि थाखाय बांद्राय लसबो नङा बबेबा ओनसोलाव जुदि बबेबा पार्टिया उइक जायोबा बै जायगायाव थारैनो एसेबाबो मोजांसिनै खामानि मावनो ट्राइ खालामगोन बै जायगानि भटखौ लानो थाखाय आरोबाव आं बेखौ बुंगोन जाय बिटिआर गोजोन गोरोबथा दा जानानै फैबाय बै बिटिआरनि जे माखासे दफाफोरना बै दफाफोराबो जोबोर स्ट्रङै मावफुंजागौमोन नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि बे जि बिजेपि पार्टि ना बे बिजेपि पार्टिया बबेखानि इन्डियानि मोजांनि थाखाय बाथ्रा सानो नो डाउट बिसोरो गोबां रोखोमै फैसाखौबो इउटिलाइज खालामो फैसा बुथुमनायावबो एक्सपार्ट बिजनेसावबो एक्सपार्ट नाथाय बे बिजेपि पार्टि बे थारैनो जिहेतु बिसोर गोबाव सम जोंनि भारतनि राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानांगौ जादों सरकारनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बेनिखायनो बिसोरो गावसोरनि जि थामोनथाखौ स्ट्रं खालामनो थाखाय बिसोरो खामानि मावगोन कारन बिसोरो थांनाय 10-12 बोसोराव बिसोरो जोबोर मोजाङै खामानि मावनो ट्राइ खालामदों गावसोरनि जि मजबुत जि थासारि बेखौ आरोबाव मजबुत खालामबावनो थाखाय बिसोरो खामानि मावगोन थारैनो आरो बे समाव जुदि जोंनि बे ओनसोलाव जुदि बिजेपिया गावनि भटखौ लानो थाखाय खामानि मावनो गोनां मोनसे थासारि क्रिएट जायोबा बे जोंनि थाखाय मोजां आरो बे माब्ला जागोन जुदि
बै पार्टिया ज' जायोमोनबा जोंनि मानसिफोराबो ज' जागौमोन अब्लानिया थारैनो बिजेपिया उइक जागौमोन आरो जाय जायगायाव बिजेपिया उइक ना बै जायगायाव बहुत पावरफुलै खामानि मावनो ट्राय खालामनायखौ जों नुनो मोनदों बिजेपिखौ आरो आं बेखौबो सानो बिटिआर गोजोन गोरोबथानि जेसेबां दफा दं बै दफाफोरा थारैनो जोबोद थाबै मावफुंजागौमोन खोमा आं बेबायदि सानो देट मिन्स एनडिएफबिनि जेंनायाबो जोबोद थाबैनो जोबगौमोन खोमा आं बेबायदि सानो खारन जुदि पलिटिकेलि बिजेपिया उइक जानायमोनबा मा जागौमोन बै एनडिएफबिनि जेंनाखौ जोबोद थाबैनो सल्भ खालामनानै मोजां मोनजानाय बेबायदि मोनसे थासारिखौ लानानै फैनो ट्राय खालामगौमोन खोमा सब आंनि आन्दाज हाइपोथेटिकेल सिचुएसन नट रियेल इट मे बि रं गोरोन्थिबो जानो हागौ आंनि बुंनाया स' आं जास्ट मोनसे हाइपोथेटिकेल सिचुएसन सानदों जोंनि कालचार जोंनि राइट जोंनि मोन्थाय जोंनि माखासे मावनो गोनां सरकारा जोंनि फारसे जि दायित्व दङ कमिटमेन्ट दङ बै कमिटमेन्टफोरखौ थारैनो जोबोर मोजांसिनै मावगौमोन खोमा होननानै आं बेबायदि सानो खारन दा थानाय सरकारा मा एलाइन सरकार बेवहाय सानैसो जुदि बा बिजेपिया जुदि बेवहाय साइड जानो गोनांबानो प्रमद बर' बिथांनि सरकार दानो बायगोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ नङा होमबा नाथाय मोनसे कमिटमेन्टनि थाखाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दासिम इउपिपिएलजों जइन जानानै दं नाथाय बियो अरायबोदि थागोन बे नङा बेनिखायनो जों जुदि मोननै पार्टिया ज' जानो हायाबाबो मार्च जानो हायाबाबो जुदि एलायन्स हिसाबै थायोबाबो खिन्थु बहुत खामानियाव फैगोन बे जोंनि हारिनि थाखाय जोबोर मोजां जागोन ओंखायनो मार्च जानो हाया खोथा गैया नाथाय एलायन्सआव थायोबा थारैनो बिजेपिया उइक जागोन स' लोगोफोर बेवहाय आरोबाव मोनसे नाम लिरदांनाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों मा बिथांमोना नेक्स्ट जि इलेक्सन फैनो थांगासिनो दङ बै इलेक्सनाव बाहागो लागोन बेयो 100% खाथां बेबायदि बुंदों नाथाय बिथांमोना बेखौ बुङाखै जे इउपिपिएलजों थांगोन ना बिपिएफजों थांगोन इउपिपिएलजों थांगोन ना बिपिएफजों थांगोन बे बाथ्राया दासिम क्लियार नङा बेखौ बुंदों बिथांमोना सोरनि बेनारनि आन्दाराव थानानै बिथांमोना इलेक्सनाव बाहागो लागोन बे इलेक्सनाव बाहागो लागोननि अर्थआ मा थारैनो बिथांमोननि बै केन्डिडेट थागोन बेवहाय आरो बै केन्डिडेटखौ सोर पार्टि हागोन बेखौ बुंनाया माने बेनि अर्थआ ओरैबायदि एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो जायफोर इउनाइटेड फरामनि आन्दाराव दङ बिथांमोनाबो पलिटिक्सनि जि मा होनगोन बेखौ जेंना जेंसि बेवहाय हाबनो थाखाय फैबाय बिथांमोनाबो नंखाय बुंनो गोनां जासिगोन बिथांमोनाबो सोरनिबा गाज्रिखौ बुंनो गोनां जासिगोन जुदि बिपिएफआव हाबबा प्रमद बर'खौ बिथांमोना गाज्रि बुंनांसिगोन आरो जुदि इउपिपिएलआव हाबबा हाग्रामा महिलारिखौ गाज्रि बुंनांसिगोन नङा होमबा स' बिथांमोनाबो बै पलिटिकेलनि जटपदआव बिथांमोनाबो हाबनायनि लामायाव फैबाय बबेखानि आं मोनसे बाथ्राखौ सानदोंमोन हायोबा बिथांमोना मोनसे खामानिखौ मावनो ट्राय खालामनांगौमोन खोमा आंनि साननाय दे सब हाइपोथेटिकेलनि भिडिअ'आ बिथांमोना जुदि बुङोमोनबा मोननैबो पार्टिया मार्च जानानै मोनसे जानांगौ बर' हारियाव फिउचाराव जों जुदि पलिटिकेलि स्ट्रं जानोबा जोंनि मोन्थायखौ जों जुदि बिख'नांगौ जायोबा एबा जों जुदि बरलेण्डखौ बिनानै लाबोनो गोनां जायोबा बा बरलेण्डखौ आबुं महर जुदि होनो गोनां जायोबा जोंनियाव बेबायदि गावसा गावसै थासारिया थानो मोननाय नङा बेखौ बिथांमोना बबेखानि मावबा जोबोर मोजां जागौमोन खोमा नाथाय बिथांमोना थोंजोङै मा पलिटिक्सआव फैसिगोन दा पलिटिक्सआव फैनानै बिथांमोना सोर पार्टिजों गेलेगोन बेखौ बुंनो हाया नाथाय बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायबो जुदि बिपिएफआव हाबोबा प्रमद बर'खौ रायखोमासिगोन आरो जुदि इउपिपिएलआव हाबो हाग्रामा महिलारिखौ रायखोमासिगोन बे लाइनाव बिथांमोनाबो थांसिगोन बेनो जाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दासिम बिथांमोना माने मा होनगोन बेखौ मोनसे बेलेन्सआव बाथ्रा बुंबाय थादों नाथाय जेब्ला पार्टियाव थांगोन बबेबा पार्टिनि जानानै जुदि इलेक्सन गेलेबाथ' नोंथांमोना बुंनो गोनांखौ मिथिखाबाय आं मा बुंनो नागिरदों स' बेबायदि नाथाय बे मोनसे हानजाया गोसोबा बिसोरखौ ज' खालामनो बहुद बार ट्राय खालामजागौमोन आं बेबायदि बुंगोन आंनि हाइपोथेटिकेल मोनसे साननाय बेयो आंनि साननायसो बे साननायाखौ बिथांमोना लानो गोनांथि गैया बा सोरबा पाब्लिकआ लानो गोनांथि गैया माने दिनैनि बे भिडिअनि कन्टेन्टआनो एसे डिफरेन्ट टाइपनि माने जुदि इउपिपिएल आरो बिपिएफ मार्च जानानै मोनसे जायोमोनब्ला मेयर सापरेसन लेट अस कन्सिडार माने जोंखौ साननानै लाथ'योमोनबा अब्ला थारैनो मा जागौमोन नोंथांमोना थारैनो बुजिबाय जोंनि हारिया स्ट्रं जागौमोन गेरेमसा थाबैनो जागौमोन माखासे मोन्थायफोरखौ जों जोबोर गोख्रोङै बिनो हागौमोन पलिटिकेलि जों स्ट्रं जागौमोन पलिटिकेलि जों आसामाव फेक्टर जागौमोन पलिटिकेल फेक्टर जागौमन जोंनि बे बिटिआर ओनसोला आरो जोंनि मानसिफोरनि गेजेराव बेबायदि गोरोन्थि सानलायनायफोरा बा बायासनेस बेबायदि साननायफोरा मा जागौमोन गैया जागौमोन
स' जों गासैबो बिथिङावनो स्ट्रं जागौमोन होननानै आं सानो नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ नोंथांमोननि कनसेप्टखौ कमेन्ट्सनि थ्रुयै लिरबानो जाबाय स' इउनाइटेड फराम अफ XNDF बिथांमोनाबो इलेक्सन गेलेसिगोन बेबाराव बिथांमोना प्रेस कनफारेन्स खालामनानै बे बाथ्राखौ फोसावदों